5 नभेम्बरनि बिसान दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। बेनि सिगाङावनो आंनि फारसेथिंजायनिफ्राय बयनिसिमबो गुरै खावलायहरनायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहर आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय था। सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 5 नभेम्बरनि बिसानाव फारियै कार्बि आंलंनि बुद्धिराम बसुमतारीनि आं बायदियैनो, क'क्राझारनि हायनास्रि नार्जारीनि निखावरि, गलाफुंगुर बसुमतारीनि आं मालाय मा बुंनो, गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारीनि न' गंसे नांगौ आरो उदालगुरि कलेजनि सोमदोन बर'नि मोदैनि बाना खन्थाइया सेबखांजादों एबा फोसावजादों। फिन आंनि फारसेथिंजायनिफ्राय बयनिसिमबो गुरै खावलायहरनायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहर आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय था। गोजोन्थों।